2023 विधानसभा चौबारीव तिप्रा मथा काइनै चिबा शीट मानाय हनि सका Kwcham Montri Mever कुमार जमातिया जों जत साइमानो चिनि तिप्रा मथा पार्टी 2023 जों 42 टा सीट बासागो अबन पुइला तिप्रान हिस्ट्री गो आंचलिक दल तिप्रा मथा आसे गोबां क्लै जों बासागो आबनि बागै जों गाहामके साइमाखा तिप्रा मथा काजे फैक्टर होननाय दिनै एसेसमेन्टआव जों टाउदराते नुइ दङ जों 25 टा सीट हाय जों माननाय आरो बेसिङाव तेबो जों खोनाखा जदिसि ताव जत साइमानो 3टा ग्रुप फाइट खालायनाय दिनै तिप्रा मथा बीजेपी तै कांग्रेस सीपीएम जुट वो 3टा ग्रुप जों फाइट खालाय दङ जों तो क्लियर होनखा जे 2023 केब दल एब्सोल्यूट मेजरिटी मानिया आव जों साइमानो फियाबा जों वानसखा जों खागावो जतन हरि पुदुमांखा जों जे तिप्रा मथानो सबसे गोबां मोननाय आबो जों खागाय दङ बनि बागै तेको जों एसेसमेन्ट जों लुखा तागलायो नियरलि 90% हाय बुथ रिखा आरो बिसिङाव सबसे चिनि तिप्रासार एरिया गो एडिसि एरिया गो गोबां बुथ लायखा जतनो बलाय खुसि खलाय स्रांगै बुथ लायखा आबो एकटन कारण जे चिनि बुवाग्रानि मखांनो हागै बुवाग्रानि थानसानि मारिनो हावरै जतनो स्रांगै जराय अकरा बुरै जतनो खास्रां लायगै दंथलाय बुथ लायखा आबो गायसा जों लुखा आरो बिजों लुखा मैक्सिमाम तिप्रासाराव एकदम कष्ट खालायलायनि बुथ लायखा बुथ गोबां लायखा आबो जों साइमानो फियाबा तेबो जों आसल फैक्ट मा सावो जे मिक्स पपुलेशन तिप्रासा ते नन तिप्रासा बिसिङाव अंखाय तिप्रासारावनो बुथ गोबां रिखा किन्तु आं जों जे खोनामानि जे नन ट्राइबेल ल माने अन जाति बर'सो स्रांगिया बर'सो बुथ गोबां रिलिया बन पार्सेन्टेज बेलेग कम औ जों लुखा किन्तु फियाबा जों जत साइमानो तागलायनि 2023 नि इलेक्शन आबो बेलायखनो वानामा सोंसांनाय आबो जों साइमानो दाबुक जों फाइट 3टा ग्रुप जों फाइट खालायगो आरो बेसिङाव चिन तिप्रा मथा मैक्सिमाम जों बुथ माननाय जों गोबां माननाय जों जतनो सिउ जों किं मेकार जों जे फैक्टर नै बाचानाय अमा हायनो चिन वानसक मानि ओंख्लाय चिन तिप्रासारनि केसा फान तिप्रासारनि केसा माने मुसुक मानि अब आगे बां साका अ भाई कग्र जों जतनो दाउ सिगो बनि बागै जों तिप्रासार बाय तंथकजाक 2023 नि एकटा अब एकटा हिस्ट्री थांनाय जे तिप्रासार बादे आंचलिक दलनि सारा केबो सरकार खालायमिया अब गायसा लुकजागनाय मा बागै फाइदिजों जत नायखिन दंलायनाय 2 तारिख फेब्रुवारि मार्च 2 तारिख मार्च काउंटिं नाय 12 तारिख 1 तारिख बिसिङावनो रिजाल्ट मोननाय जत नायसिंजाक जत जों खुसि तैबो जों आबन कयनाय आं तिप्रा मथानि खौसा आदंगै आं कयनाय जत जों शान्ति वातावरण मातावनाय पीस एंड ट्रांकुलिटी मातावनाय आबन आं बारबानो सागो जों इलेक्शन परेखौनो अनेक गन्दल नंगौ सामथिरा तांलायो अब हाराव जाते तांथु अब सीपीएम नि कल्चर कांग्रेस नि कल्चर जों लुखा आ कल्चर नो जाते जों तास्रोंथु स्पेशली तिप्रा मथानि भलन्टियार वारियर ना कयनाय जों जतनो गोजां खालायो पीस मेंटेन खालायो जों दंनाय अबन आं कयनाय जाफानांथु रेजन परेगो जाते गन्दल सिसि तांथु तिप्रा शान्ति बतरन फायथों अबन जों नायगो कि तिप्रा मथानि तरफ थेके आं जतनो कयनाय पीस एंड ट्रैंकुलिटी जाते मेंटेन होने बागै आं आनि बिसिंतै तेचिन पातनि बिसिंतै आं जतनो कबागो हामबाय सार थाइजिं बर' सामाने जे तिप्रा मथा कयटा सीट टुब्रायनि सामाने जों तिप्रा मथा एसेसमेन्ट जों थाइ दङ नि 25 नि ऊपर थांनाय मैक्सिमाम सीट जों मानाय 3टा ग्रुप आं तेमो साइपायखा तिप्रा मथा बीजेपी तै सीपीएम कांग्रेस वो 3टा ग्रुप बिसिङाव तिनि एसेसमेन्टआव तिप्रा मथा सबसे गोबां माननाय इनके बरक तिप्रा मथा 31 टा सीट तालाङै तिप्रा सरकाराव गठन खायमांलागे तागलाय आबो तो जों मिरेकल दोंनाबो साइमिया जुदि मिरेकल होंनाय तमके आं असो बारे साना मुसुया जतनो गोबां सागो
BJP सागोबर सरकार खायनाय कांग्रेस CPM सागोबर सरकार खायनाय जोंबो सागोबर सरकार खायनाय जत केतेन गसैया खेबा जों नायनानै बास्तव प्रेक्टिकल जों जे नुगमानि अ खेपे 2023 बिसिबाति त्रिपुरा सरक बेलेग स्रांजाक उ थानसानि मारनो तैगै जतनो बुत्र लायखा आबले जों हामगो सायमानो Masa kan ini mau tengkai BJP ngton CPM Kongres jut borok ngton borok kebo TIPRA Motha kanno kari kebo sarkar gotong khaimai obo siblena अबनो जों मानसुक दङ जे अ 2023 केबो सरकार केबो पार्टी संगा गरिष्ठ माया बलो माने एब्सोल्युट मेजरिटी माया अबनो जों मानसौ Ngai baksa ba salai tonglai kheta bugo koyekni bisingono TIPRA Motha BJP bai kathalai juani roknai aboni ni bekhake tam abo जोंखौ सालायदे खो सायमेना ताको इन्दो जों सिनियर लिडार हिसाबै आं खबर नागै दङ आबाहायग्राफोरनो कक सालायदे खो इलेक्शननि परेगो जों सालायनाय आबो तामंनाय या आबो आं ताबो आबनो कमेन्ट टाइम या